साफ्राकाटा हाजोखौ नायनोसै आरोना हाजो जायगायाव फैदों ओरैबो हाजो बेंखनजोबनाय ओमफ्राय ओरैजायबो हाजो साहाल' गैया हाजोखौ नायनोसै हेल' गाइस वेलकाम टु माय हारिमु इउटुब चेनेल आंनि हारिमु इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय जोङो माने मादै मोनाव फैदों आरोना आइनि बिनानाव मादैनि फिसाला देरसिननि सारादु आरोना नै सौथुखोनो हाजोआ गोजान जायो नै दैमा दंबावोसो बहुद साइज हाजोखौ नायनो र' ओइ दैखौ बारनो हानाय नंला ना हाजो नायनो नागिरनायानो गैला दैमा दङ बारनो हानाय नंला आरोना आफस'स जानानै थासिगोन हाजोखौ नायनो हानाय नंला दैमानि थाखाय नांथ'नानै थाबाय नै ओइथिं बारजागोन दांथ' नायथारगोन थेवबो सेस्था खालामगोन आरोना नायनायखौ गारा ओइलाय हाजो नुफेराखैमोन ना जों फार्स्ट टाइम हाजो नुनाय जाबाय हाजो जायगा मोजांथार बे जायगाया बरिया दालां गैया खोमालै दैया गोथौ नामा माबायदि जायगा नायनोसै हाजोखौ दंफां गोजा गासिबो दंफां साफ्राकाटा हाजो आरोना बङाइगाव डिस्ट्रिक्ट बैथिं लामा मोननै ओरै फैथारबाय आरोना खोला लामा मोनबाय जों बारस'नोसै आरोना बारस'नानै हाजोखौ नायनोसै नैबे दैयाव बिराद ना थायो आरोना गोदो उन्दैयाव फैबा हमफैबावोसोमोन ओरैबो हाजो ओरै हाजो हां जाथारबाय नै हाजोआ खाथिथारसै हाजो मोनहां जाबाय नै हेल' फोजाखां दे माबा मोनसे बुंदोब्रा दे हेल' वेलकाम टु नै हाजो नै दा हाजो मोनफैबाय जोङो नै हाजोआ खाथिथारसै ससे थांबानो मोनबाय हाजोखौ सल' हाजोखौ नायनोसै बारा गोजौ नङा दे हाजोआ बांद्राय गोजौ नङा जोङो हाजो मोनफैबाय बैग्रि बिफां दंलायनायनो हाजोआव सिगुन दंफां बैग्रि फिथाइ हाजोआव मोनफैबाय आया हाजोआ गोजौ माथो ने गोजौ मोनो गाखोनो हानाय नङा दां हाजोआ नै गोजौ गाखोलांनो हागोन ओइ गोग्लैगोन बोरैबा हाजो जारमन बिफां गोजा हाजो सिगुन दंफां मोजां दंथार माथो दाननो मोनाब्रा सिगुनखौ गभर्नमेन्टनि जागोन सिगुन दंलाबायो ओइथिं ओइयाव दं बैबो हाजो खोलाहाबो हाजो ओरै गामि नेसनेला बांद्राय गोजान नंला आरोना 1-2 किल'मिटार जानो हागौ 1नि बारा जानो हागौ आरोना ओइ फोजाङै हमथा दे गाखोलांबाय थांफाला हाजो गामिया इलाय सिगुन दंफां दङ ओंखाम जानायखौ ससे हेल' लोगोफोर हाउ आर इउ माबोरै दङ नोंथांमोनहा जोंहा मोजाङैनो दङ ओमफ्राय नै गाखोलांथारनोसै हाजोआव बेजों खोलांदों ओंखारनो हायाबालाय नैजों ओंखारनो हागोनदां फटक लाफैसोबाय आरोना जों हाजोजों गाखोलांनो हायोलै हानायालाय अन्थाइ दङ नै आं हाजो गाखोफेराखैलै बारा माने गाखोफेरनो मोनखायाखै हाजो गैखाया बांद्राय गोजौ नङा नोंनाया मुला गोग्लैबावनोसैमोन
मुला गोग्लैहां जायोमोन हाजो गाखोनाया मोजां आरोना हेल्थनि थाखाय नै ओरैजाय ओइ रनसै फुजाखां हाजो गाखोनायनि एक्सपिरियेन्स गैया आरोना लोगोफोर थेवबो गाखोबाय गाहायसो नालाय लकेल हाजो अन्थाइया नुवाखै अन्थाइखौ देखायनो आं नै अन्थाइफ्रा हाजोनि अन्थाइ बांद्राय थिया नङा आरोना हाजोआ गाखोनो मोजां मेङोलै गाहाय हाजो गाखोनायाव मेंनाय मोनो ओइ रनसै मा राव होनदों रनसै गाखोमाबाय ओइथिं थांबाय ओइथिंजाय लासै ओंखारलां लासै लासै मोसौ थागोनदां हेल' लोगोफोर नै हाजो नायफैबाय हाजो खाथि खालायाव हाजो गैया आरोना बङाइगाव डिस्ट्रिक्टनि साफ्राकाटा हाजो जास्ट एसे इन्टारेस्ट लाफैनाय जाबाय बैसोर गामि गोजा आरोना माथो इथिं दङ Ini, Pak.